बेसेबांबा गिथाव बाथाव। दिनै बुहुमा महर लाबोनो हमबाय जेरैथिंबो जेरावबो। दिनै ख्रिस्टान नखरफ्रा बायफ्रुलांनो हमबाय। गोबां मण्डलिफ्रा फोथायनायाव गुसु जालांबाय। अनजाग्रा लोगोफोर, गोबां ख्रिस्टान नखरफ्रा, गोबां ख्रिस्टान बिमा बिफाफ्रा, सासे ख्रिस्टान बिफाया सासे गुबुन सासे फिसाय गोनांखा हिनजावखौ लानानै खारनाय दिनै जोंनि खोमायाव, जोंनि मेगनाव जाबोगासिनो। नोङो बेखौ साननानै नाहराखै नामा? गोदोबो लत आरो नहानि समाव बेफोरबादिनो जादोंमोन। जायखौ हामजायो बेखौनो जुलि लानाय, जायखौ फसायो बेखौनो जबरजस्ति जुलि लानाय, उन्दै बैसोआव हाबा खालामनाय ना। दिनैबो दुखुनि बाथ्रा, दिनै बैसो जास्लाबा सायावनो दिनै मानसिफ्रा इसोरखौ बावगारनानै, इसोरनि होनाय हुकुमखौ बावगारनानै दिनै गोबां ख्रिस्टान जोहोलाव सिख्लाफोर आरो बांसिनानो थांदों जिनाहारियाव। गोबां ख्रिस्टान बिमा बिफाफोर, आङो बुंनो सानदों, नोंथांनि न'खरा दिनै बायफ्रुलांनायजों लोगोसे नोंथांनि मण्डलियाबो बायफ्रुलांगोन। बेनिखायनो गोसोखौ हमथा, जिनाहारियाव थांनायनिफ्राय गाव गावखौ हमथा। सैथाना दिनै जोंनि लोरबांथिखौ नुनानै बांसिनै हाबा मावनो खाबु मोनदों। नोंथांमोननि न'खराव, नोंथांनि समाजाव, नोंथांनि मण्डलियाव सैथाना जोंनि गोसोखौ मिथिगौ, जोंनि गोसोआ बबे बिथिङाव लोरबां। अनजाग्रा लोगोफोर, जोंनि गोसोफ्रा, नोंसोर बयनिबो गोसोफ्रा दिनै सेक्सनि बिथिङाव गोबां लोरबां जाबोनो हमबाय, अनजाग्रा लोगोफोर। बेनिखायनो आङो बुंनो सानदों, जायफोरा जिनाहारियाव जावले जावले थांबाय थादों, जावले जावले दिनै गावखौ फाबाव खोख्लैबाय थादों, सोरखौबा रायनायजों, सोरखौबा बुनायजों, सोरखौबा गाज्रि नोजोरजों नायनायजों दिनै गावखौ दिनै गोबां ख्रिस्टान मानसिफ्रा फाबाव खोलैगासिनो दङ। आङो बुंनो सानदों, दिनै सासे ख्रिस्टान बिमा जानानै, सासे ख्रिस्टान बिफा जानानै दिनै गुबुननि हिनजावखौ, गुबुननि बिसायखौ दिनै मानो दोनखारनांगौनि गोनांथि? लाजिनांथावना जाबोनो हमदों जोंनि ख्रिस्टान समाजा। नै दाख्लैसो सासे मानसिया आंजों बेबायदि एसएमएस गेलेदों, "फंबाय, नोंसोरनि ख्रिस्टान समाजा मा जाबोनो हमखो? दिनै मिनिजानाय जाबोनो हमबाय नोंसोरनि ख्रिस्टान समाजा। माथो ख्रिस्टानफ्रासो बांसिन जिनाहारियाव खालामो? माथो ख्रिस्टानफ्रासो बांसिन जिनाहारियाव थाङो? माथो ख्रिस्टान लाइमोन उन्दैसा उन्दैसा गथ'साफ्रासो दिनै बांसिन जानाय लोंनायजों गोदोसोनानै दंसै, बांसिन फेग्रा मुवाजों गोदोसोनानै दंसै?" अनजाग्रा लोगोफोर, दिनै आङो सिरि गंस्रिनानै थानो गोनां जादों, लाजिनो गोनां जादों। अनजाग्रा लोगोफोर, दिनै सासे पास्टरा दिनै जोंनि ख्रिस्टान बिफाफोरनि थाखाय, ख्रिस्टान उन्दै उन्दै गथ'साफोरनि थाखाय दिनै बैफोरबादि लाजि फोनांजायोब्ला दिनै बै पास्टरा इसोरनि हाबा मावनो गोसो जागोन ने? इसोरनि हाबायाव थुलुंगानाय मोनाब्ला, दिनै नारभास खालामजायोब्ला, दिनै माबा मोनसे नोंथांखौ मोजां बोसोन होनानै फोरोंनो हागोन ने? हानाय नङा। बेनिखायनो आङो बुंनो सानदों, जोंनि ख्रिस्टान न'खरफ्रा, गोबां ख्रिस्टान न'खरफ्रा बायफ्रुलांनो हमदोंसै। गोबां ख्रिस्टान समाजा अन्नायाव, फोथायनायाव, गावजों गाव गोरोबज्लायनायाव गोसो जालांनो हमदोंसै। बेनिखायनो आङो बुंनो सानदों जे जोङो दिनैनिफ्राय बयबो खौसे जानानै, बयबो बिमा बिफाफ्रा गावजों गाव, बिसिजों, फिसायजों, उन्दैजों, गावनि फिसाजो फिसालाफोरजों अनज्लायनानै संसार जानि। बोसोनाव बुंदों, 1 करन्थिया 7 बालाब 2 आरो 3 आरो 4 सिरियाव बेबादि बुंदों, "नाथाय जेथिंबो जिनाहारियाव फाबाव गोग्लैयै बादि सासे हौवाहा गावनि बिसि थाथों आरो सासे हिनजावहा गावनि फिसाय थाथों।"। बिसायनि मोननांगौखौ बिहिया आरो बिहिनि मोननांगौखौ फिसाया होथों। बिहिया गावनि मोदोमनि सायाव बिगोमा नंबावलिया। बिनि मोदोमा नोंनि मोदोमा बिनि बिसायनिसो। माने सासे बिसिनि मोदोमा सासे बिसायनिसो। अनजाग्रा लोगोफोर, जुलि जानाय लोगो लोगो सासे हिनजावनि सोलेरा सासे हौवानिसो। अनजाग्रा लोगोफोर, दिनै जोङो बेखौ साननो गोनां। अनजाग्रा लोगोफोर, बेखौ जोङो बुजिनो गोनां। जोङो बाइबेलनि बोसोनखौ फिर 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 बिजिरनानै नाय। अनजाग्रा लोगोफोर, आरो बिसायफ्राबो बिसिया आंनिनो होननानै गोसोबायदि बेखौ बोला सोला सैयै सैयै सोफै सोफै खालामोब्ला जानाय नङा। इसोरा बिदिखौ हामजाया। जुदि नोंसोरनि मोदोमा मोननैजों मोनसे जाबायब्ला नोंसोर गावखौ बादि गावनिख्रुइ बांसिन सासे बिसायखौ सासे बिसिखौ नोङो अननो हानांगोन। अब्लासो खृष्टान न'खरा गोगोम जागोन। अब्लासो खृष्टान समाजा, खृष्टान मण्डलिया गोगोम फोथायनायजों गसंथागोन। अब्लासो बै देरबोनाय उन्दै उन्दै लाइमोनफ्रा, उन्दै उन्दै जोहोलाव सिख्लाफ्रा दिनै सासे खृष्टान बिमा बिफानि आखलखौ नुनानै सोलोंगोन। जोंनि मामि बाबामोनानो ओरैबायदि मोजां अनज्लायनानै थायो, संसाराव बयखौबो अननो गोरों, दे जोंबो बिदि जानि। नै बैफोरबादि बाथ्राया दिनै जोंनि खृष्टान जोहोलाव लाइमोनफोरनि खुगायाव ओंखारगोन। जुदि खृष्टान बिमा जानानै, खृष्टान बिफा जानानै गावनि न'खर गंसेयाव बिसि फिसाय अनज्लायनानै थानो हायाखै जुदि, अब्ला नोंथाङा साननानै लादो, नोंनि गथ'आबो, नोंनि फिसाजोआबो, नोंनि फिसालायाबो नोंनि बै गाज्रि आखलखौ नुनानै सोलोंगोन। अब्ला नोंनि बै फिसाजो फिसालायाबो गाज्रि जायोब्ला नोंनि बै मण्डलियाव थानाय माखासे जोहोलाव सिख्लाफ्राबो गाज्रि जाफागोन। बेनिखायनो गथ'खौ सोलोंनो हानाय समावनो जोङो फोरोंनांगौआ जोबोद गोनांथार। अनजाग्रा लोगोफोर, आङो बुंनो सानबावदों खृष्टान बिफाफोरखौ। दिनै गोबां खृष्टान बिफाफ्रा देवबार समाव लामा दथायाव जिरायनानै थास गेलेग्रा दङ, हाग्रायाव बबेबा दखान खना सिङाव थानानै लुदु गेलेग्रा, जुवा गेलेग्रा सर' दङ। गिर्जायाव थांनांगौ समखौ मिथिया, ओंखाम जानांगौ समखौ मिथिया, बिसिनि नांगौखौ मिथिया, फिसानि नांगौखौ मिथिया। दिनै बैफोरबायदि गोबां खृष्टान बिफाफोर दङ। दिनै नोंथांमोना बे मेसेजखौ मोनदोंब्ला दिनैनिफ्राय बैफोरबायदि गाज्रि आखल आखुनिफ्राय दिनै नों मोजाङाव फैदो। इसोरा थारैनो नोंखौ नाहरगासिनो। प्रेज the lord. नोंथाङा दिनैनिफ्राय मोजां लामाजों आगान सुरदो। अनजाग्रा लोगोफोर, नोंथाङा दिनैनिफ्राय आङो माब्लाबाबो दखान सेराव जनानै लुदु गेलेनाय नंला, हाग्रा गफायाव थाखुमानानै थास गेलेनाय नंला, देवबार समाव गिर्जा हाबनांगौ समाव बिसि फिसाय हानजा हानजा हाला हाला लामाजों ओंखारबोनानै गिर्जायाव थांगोन होननानै नोंथाङा दिनैनिफ्राय गोसो गाबखांनायजों दिनै गिर्जायाव फैदो। अनजाग्रा लोगोफोर, अब्लासो नोंथांनि इयुन फिउचार जोहोलाव लाइमोन सिख्लाफोरा दिनै नोंथांनि आखलखौ नुनानै सोलोंगोन। बाथ्रायाव बुंनाय दङो, खाना मानसिया खाना मानसिखौ लामा दिन्थिनो हाया। जेब्ला खाना मानसिया सासे खाना मानसिनि आखायाव हमनानै लामा दिन्थिनो नाजायो, अब्ला बिसोर सानैबो मोनसे गोथौ हाखराव गब्रायगोन एबा गाब्र'गोन। बेनिखायनो जोङो खाना जायालाबानो दिनै इसोरनि बोसोनखौ मानिनानै सासे सुबुं मिथियै, इसोरनि बोसोन मिथियै मानसिखौ जोङो इसोरनि बोसोनजों मोजां थार लामाजों दैदेनलांनो थाखाय नोंथाङा दिनैनिफ्राय गोसो फोरादो। आरो आंनियावहाय गोबां आर'जनि आयदाफोर दंफैयो। नोंथांमोननि बेरामखौ, नोंथांमोननि सानाय सुनायखौ, नोंथांनि फरायनाय लिरनायखौ दिनै इसोरा सुफुंगोन। प्रेज the lord. नोंथाङा जेरावखि थाया मानो इसोरखौ गोसोखां आरो नोंथाङा आर'ज खालामनो दाबाव।